जोंहाय खाना दोनजानाय मासे सैमा सिकिउरिटि माने मासे माहाजोन सासे माहाजोनजों खाना दोनजानाय मासे सैमा सिखाव नेग्रा सिखाव नेग्रा बे भिडिअखौ बयबो नुखाबाय जानो हागौ फारसेनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लानो नोंसोरो फारसेनिफ्राय बुजिगोन बिनिफ्राय कमेन्टआव नोंसोरो मा लिरनानै हरनो गोसो नोंसोर लिरनानै हरबानो जाबाय। बेयाव जोंहा मिनिया ब्रादारा बुंदों सिकिउरिटिया लायनो मासे सैमा सासे माहाजोनजों मालिकजों फिसिजानानै खानानै दोनजानाय मासे सैमा। दा नैबे खोथायाव नैबे भिडिअआव गोबां मानसिफ्रानो पाब्लिकफ्रानो कमेन्ट खालामदों जायफ्रा सिकिउरिटि गार्ड थादों बैसोर बिथांमोना गोबां कमेन्ट खालामदों बिनि सायाव। दा नोंसोरो नैबेफोर कमेन्टखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय आं लास्टआव फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंसोरनो खोन्थालांगोन। फार्स्टआव आं नोंसोरनो खोन्थालांगोन कमेन्ट लिरनानै हरनायफोरखौ गोबां मानसियानो कमेन्ट लिरदों माखासे मानसिफोरनि कमेन्टखौ पिकआप खालामनो हायाब्लाबो आं माखासेनिखौ खालामगोन आरो नोंसोरो नैबे भिडिअनि सिङाव नोंसोरो कमेन्ट खालामनो हागोन गोरोन्थिया सोरनि मिनिया ब्रादारनि ना सोरनि। मिनिया ब्रादारा बेलेगखौ लानानै बुंदोंमोन खोथाखौ नाथाय बै बुंनाय खोथाया माखासे सिकिउरिटि गार्ड थाग्राफोरनि सायाव थांबाय सिकिउरिटि थाग्राफोरनि सायाव। सिकिउरिटि थाग्राफ्रा मासे सैमा नैबे बाथ्रा बुंनाया गाज्रि जादों आरो नोंसोरो नायबानो जाबाय कमेन्टआवनो मिथिखायो पाब्लिकफ्रा बिराद कमेन्ट हरदों गोबां कमेन्ट खालामलायबायदों बेखौ नोंसोरो फारसेनिफ्राय नायनानै लाबानो जाबाय। अके लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थालांबाय थानि बेयाव नायबानो जाबाय पाब्लिकफ्रा माखासे कमेन्ट खालामदों बेयाव बुंदों फार्स्टनि कमेन्टआव नायबानो जाबाय लाख लाख गोरिब मानसिफ्रा सिकिउरिटि खामानि मावनानै गावनि फेमिलिखौ फिसिदों आरो नोंसोर गोरिबफोरखौ मिनिदों इसोरा नोंसोरखौ नायगोन बेफोरबायदि कमेन्ट खालामदों। आरो नेक्स्टआव दङ नायबानो जाबाय नोंना बांद्राय जाबाय फंबाय सालायखौ एसे हमथा नों माहाजोन जानो हागौ जों गोरिब मा सैमा बेलाय निमाहा बिनांगौ। दा बिथांखौ निमाहा बिनो होदों बिनि सायाव जा खोथा बुंदों बिनि सायाव निमाहा बिनो होदों आरो आं खोन्थाबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव माखासे कमेन्टफोरखौ आं नोंसोरनो खोन्थालांबावनि गोजौआव दङ सिकिउरिटिनि मिनिंखौनो मिथियाब्ला मानो बुङोरा मानसिया सैमा जायो नामा जायाखै बुन्दु नोंनि रावा होननानै बेफोरबायदि बुंदों। आरो गाहायाव दङ नायबानो जाबाय बुरबक मिनिया नों आंखौ गुवाहाटियाव फैनानै लोगो हमफैनाय सासेया सैमा जायोबा गासिबो सैमा जाजोबो ना बिमा कर'ना बेफोरबायदि लिरदों। आरो बेयाव लिरबावदों गाहायाव नायबानो जाबाय दिनै एनडिपिनि केडारफ्रानो जेबो सुबिदा मोनैनि कम्पानिफ्राव बेफोरबायदिनो सिकिउरिटि मावनानै गथ' गथाय फोरोंगासिनो नोंसोर रोंगौ होननानै ससियेल मिडिया जानला मानला बाथ्रा बुंनायखौ गार नङाब्ला लामाया बारा गोलाव नङा बेफोरबायदि माखासे कमेन्ट लिरदों आरो बिनि सायाव गोबां लिरबावदों आरो बेखौ मिनिया ब्रादारखौ ससियेल मिडियायाव फैनानै निमाहा बिनो खावलायदों। आरो माखासे कमेन्टफोर नायबावगोन बिनि उनाव आङो मिनिया ब्रादारनि सायाव माखासे फंनैसो खोथा बुंगोन बेखौबो नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। गोबां मानसिफ्रानो सिकिउरिटि गार्ड थाग्राफ्रानो सिकिउरिटि थाग्राफ्रानो गोबां मानसियानो दुखु मोनदों दै बे बाथ्राखौ नोंसोरो फारसेनिफ्राय भिडिअखौ नायजोब माखासे कमेन्टफोरखौ आं फरायनानै खोन्थाबावनि। बेयाव नायबानो जाबाय गोजौआव दङ मा एसे जाम्बा बियो सिकिउरिटि गार्डआ माबायदि सैमा जाखोब्रा होननानै माखासे सोंथि सोंबावदों आरो बेनाव। बिनिफ्राय गाहायाव दंबावो मोनब्लाथाय बिनि मोखांखौ सिनायनो हायै महर होगौमोन आं बे जाम्बाखौ होननानै बेफोरबायदि लिरदों। आरो गाहायनियाव माखासे लिरनानै होबावदों नाथाय गाहायनिखौ आं बारा स्पेलिंफोरखौ आं हमदांनो हायाखै नायबानो जाबाय नोंसोरबो नुनानै मोनखादों जानो हागौ। आं दा बुंगोन बे मिनिया ब्रादारनि सायाव गोबां कमेन्टखौ आङो बेयाव पिकआप खालामला गोबां कमेन्ट लिरनानै हरदों जाय मानसिया बे भिडिअखौ आपल'ड खालामदों बिनि सायावसो माने कमेन्टखौ लिरनानै हरदों नाथाय बेयाव माखासे बिसोरो फैनानै गोदान भिडिअ बानायनानै होफिनदोंमोन दै बेखौबो नोंसोर नायनो हागोन माबायदिमोन भिडिअआ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों होला नोंसोरो बैनि जायनि चेनेलाव बै भिडिअखौ हगारदोंमोन बेखौ नोंसोरो नायफिनबानो जाबाय। आङो दा मिनिया ब्रादारनि सायाव बेखौसो बुंगोन जोंहानि न'खरनि मानसिफ्राबो सिकिउरिटि थायो आरो खामानि मावो आरो बेफोरबायदिनो गोबां माहाजोननि फिसाफ्राबो सिकिउरिटि थानानै जानायबो दङ नाथाय सिकिउरिटिनि फैसाफ्रा एसेबां खम मावबो गैया दै जोङो 20,000निफ्राय 40-50 बेफोरबायदि सिकिउरिटिनिफ्राय जोङो फैसा मोनो मासाव बेफोरबायदि मोननायबो दङ। बेनिफ्राय दा बिनि बुंनाय बाथ्राया जायाखै सिकिउरिटिया मासे सैमासो सासे माहाजोनजों खानानै दोनजानाय मासे सैमा बे खोथाखौ आङो बुंनो सानो मिनिया ब्रादारनि सायाव सिकिउरिटिया माबोरै सैमा जाथावथाव बेफोरबायदि खामानि मावनानै जानाया गोबां मानसियानो दङ आरो गोबां मानसियानो खामानि मावो सिकिउरिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन खामानियाबो नोङो गुबुन गुबुन खामानि मावोब्लाबो सासे मालिकनाव मावखानांगोन नोङो गोजानाव मावनो थाङोब्ला सासे मालिकनाव मावनानै नोङो फैसाखौ खामायखानांगोन अब्ला बैबो सैमा नामा आरो सिकिउरिटिया खानानै दोनजानाय नङा बियो बे मालिकनाव थानानै मोनसे डिउटि गावबा गावनि डिउटि मोनसे खामानि मावनाय सिकिउरिटि माने नेनानै थानाय बेखौ सैमा होना नाथाय बियो गुबुन भिडिअसो बानायदोंमोन दै गुबुननि सायाव बानायदोंमोन गुबुननि सायाव बे भिडिअखौ बानायनानै माने
गेजेरावनो बुंनानै होबाय बे बाथ्राखौ माने जायखौ बानायदोंमोन बैनि नामखौ मेनसन खालामालासिनो गासिबखौबो बुंनानै होबाय इयो सिकिउरिटिफ्रा होननाय लोगो लोगोनो गासिबो थांजोब्बाय। बिनिफ्राय गोबां मानसियानो दुखु मोनदों, आंबो मोनदों। नाथाय बेफोरबायदि नङा, सिकिउरिटि थाग्राफ्रा गासिबो सैमा जानो हाया आरो सैमाबो नंखाया सिकिउरिटि थाग्राफ्रा, आं बेखौ डाइरेक्टलि बुंखागोन। बिनिफ्राय मिनिया ब्रादारा बे भिडिअ होनाया गोरोन्थि जादों आरो दा गोबां मानसिफ्रानो बुंदों मिनिया ब्रादारखौ निमाहा बिफिननांगौ होननानै, आरो नोंसोरबो कमेन्ट खालामबानो जाबाय मिनिया ब्रादारनि सायाव। मिनिया ब्रादारा निमाहा बिफिननांगौना बिफिननाङा, आरो मिनिया ब्रादारनि बुंनाया नंगौना नङा, ना सिकिउरिटि थाग्राफ्रा बिसोरो सैमामार नामा? दा नोंसोरबो कमेन्ट खालामबानो जाबाय। नाथाय आङो डाइरेक्ट गोरोन्थि मोनखादों। मिनिया ब्रादारा बेयाव निमाहा बिफिननांगौ, सिकिउरिटि थाग्राफोरनि सायाव माखासे खोथा बुंनायनि सायाव बियो निमाहा बिफिननांगौ। इउटुबनिफ्राय बेसेबां सैमा बायदि जोङो कन्टेन्ट बुथुम जोङो नागिरो। बुंनो थाङोब्ला इउटुबाव जोङो कन्टेन्ट नागिरनायाबो गोरलै नङा, नाथाय बै सिकिउरिटियाव जेसेबां फैसा मोनो इउटुबनिफ्राय एसेबांबो आर्निं जाया। दा हमनानै नाय, नों मोनसे भिडिअ बानायोब्ला थाम्बनेलफ्रा माबायदि जानांगोन, ओरैबायदि लिरनानै होयो माने नायथावना, आरो माखासे खोथा बुंनायजों लोगोसे भाइरेल जानाय मानसिफोर नायनाय, बैफोरबायदिनि थाखायसो इउटुबनिफ्राय एसे एनै मोनबावो, नङाब्लाथ' गैखाथारानो। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामलांला, नोंसोरनो नुखाबाय जानो हागौ माखासे कमेन्टफोरखौबो। मानो होननानै बुङोब्ला बांद्राय गोलाव खालामोब्ला मानसिफ्रा नायनोबो बायो। आं बेखौनो बुंनो सानो, मिनिया ब्रादारा निमाहा बिफिननांगौ। बिनि सायाव गोबां मानसि पाब्लिकफ्रानो गाज्रि मोनदों आरो नोंनि सायाव गाज्रि साननानै दङ। नों सोरनि सायाव कन्टेन्टखौ लाबोदोंमोन, आरो नोङो बे कन्टेन्टनि गेजेरजों, बे भिडिअनि गेजेरजों गोबां पाब्लिकफोरजों गाज्रि मोनजानाय बायदि मोनसे खोथा बुंनानै दोनदों, बेखौ नोङो निमाहा बिफिननांगौ आरो बुंफिननांगौ, मोजाङै क्लियार खालामनानै होनांगौ। गोबां मानसिफ्रानो दा नायगासिनो दङ, नोंथांमोनाबो जायफ्रा नायजोबदों नैबे भिडिअखौ, नोंथांमोनाबो बेयाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय निमाहा बिनांगौना बिनाङा। आरो माखासे मानसिफ्राथ' कमेन्टआवनो खालामखादों निमाहा बिफिननांगौ, बियो निमाहा बिनांगौ होननानै। आंबो बेयाव बुंनो सानो मिनिया ब्रादारा निमाहा बिनानै मोजां क्लियार खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै। अके लोगोफोर, दिनै भिडिअ बेनो, आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोदोंमोन, आरो आं बिनि निमाहा बिनायनि भिडिअखौबो एक्सट्रा लाबोगोन। बै जाय अनार हगारदोंमोन, बे माखासे खोथा बुंदों, बिनि भिडिअखौ आं एक्सट्रा लाबोगोन, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। आरो जेब्ला मिनिया ब्रादारा गाव निमाहा बिनायनि भिडिअ होयो, अब्ला आं नोंथांमोननो बेयाव आपडेट हिसाबै नोंथांमोननो भिडिअखौ श' खालामनानै होगोन।